ओइ बिफा जोंनाथ' किस्ति फैसाबो हरनो हायाखैहाय बे मासावबो हरनो हाला माथो किस्तियाथ' नोंसोरसो बिमा फिसा सुख'नांगौमोनलै आंहाथ' बाव दायथ' गैखायामोन एफा मोजां लन लाबाय नोंसोरो माबा मोनसे आबाद थाबाद मावनो होननानै एम्फौ फिसिनो होननानै जिफोर दानो होननानै सना जराफा बायनानै लाबाय दाना मालायखौ नांथों होनगासिनो गावहानो सानफ्रामबो बेदर लायै लायै बैसानाव सेरेब लोंनानै फैसाखौ फोजोबजोब्बाय आंखौ दाहोन जानला दाना आंखौसो बखिबाय आं नोंखौ होनदों नोंबाखौसो होनदों दा आंलाय लोखि सारानि फिसाफोर गोदाव सोराव मानसिया मालाबा सना रुफा गाननो लन लाफेरदों नोंसोरखौसो नुदों आङो जालायबाय फाग्ला बोराया मालाया मावनो दांनो आबाद मावनो लन लायो बिसिना सना रुफा गाननोनो बेबो बिमा बिफानावबो लाबोनो रोङा आंनावसो केसनो गैयि न'खरनि मोनथिखानानैबो आंखौ लाबोबाय दालाय जाहोखानांगोन दा आंखौ होनब्लाबो नोंसिना बाराद्रायथारो मोनसे न'खरा दावगानोब्ला बिसिबो फिसायबो थाखा खामायनो गोरों जानांगौ मा लन लायै न'खर संसार खालामनाय मानाय हारसिङै आं खामायजोबनो हायो नामा मा सानफ्रामबो थाखा फैसानिल' दावराव खालामबाय थायो बै लन लानायफोरा माजों सुख'नो हागोन बेखौ माथा मारियाखै सानैजोंसो नांलायबाय थायो गावखौ होनाय बादि दारमासिनेट दे बेफोरखौ बाद होदो बिफा दिनै बे सिटिंनि सार फैगोन दा फैसा लानो सिटिं नङाहाय आयै सेटिंसो माथाबो बुंनो रोङा बेलाय बे बुहुद मानसियालाय मा रोंबाय एसे दैनि रिफ्लेक्सनजों लेखा फरायग्रा मानसियालाय आंखौसो होनदों गावहा 7 बार मानि मेट्रिक फेल जानानै कम्पालावसो पास जादों मोनथियाखै नोम्फाखौ बुहुद बोरमा साग्ला एम्फौसो नोङो एम्फौ फाग्ला सुगोनां दांफ्लांबा जोलाबायग्रासो नोङो थांदो हाबैदो जिरायबाय थायाहां नों फाग्लासो गोदाव सोराव एनजि एम्फौ जालाबायग्रासो बे एम्फौ बिलाइ जालाबायग्रा हा ओइ आइ बै सियारा लाना फै दे बावनो जिरायदो एजेन्ट बाबु अके ओमफ्राय एजेन्ट बाबु माब्रै आथिं लावबोखो जोंनाव मास मोनथाम जाबाय सुद हराखै आर सोर फैबावखो 90,000 लाबाय नोंसोरथ' फैसाखौ मा खालामदों मा खालामाखै बेखौथ' जों मिथिया गाज्रि जागोन मोजाङै सुखायाबा फिसा लन मोननाय नङा बाइक लन लानायनि गारि लन लानायनि न' लन लानायनि उनाव बिराद बेजाल जाहैगोन फिसाफ्रा ओंखायनो मोजाङै हरनांगौ मास मोनथामनि हराखै आयु सारा सफैबाय माथो दा माखौ हरबावनांगौ दे माबा मोनसे खालामनानैबो थिनहरथारनांगोन र' आंहा फिसा हौवा गैखायालै फिसा हिनजावफ्रा आं दस्रानोसो हरजोबखागोन नालाय फिसा हौवाथ' गैखाया साख्रि बाख्रिबो नांखाया आं जेबो साना होमब्लाबोलै एसे हरदो दिनै मा एंब्रा एजेन्टफ्रालाय गोदाव सोरावलाय न' एखुनानै लांफैजाबासो बुजिगोन दा आं लायाखै बे फैसाखौ हनै हिनजावफोरसो लादों हौवाफोरनाव दाय होनानै लाब गैया सनासो गानजोबदों बिदि होननानै जाया आं दिनै हारसिङै आराम फैदों पुलिस फैयोबा गाज्रि जायो ओंखायनो आराम हर बिदि दाख्लाम लन लानानै बिदि दाख्लाम जिबनाव ख्रा लिरजोबनाय दंखायो नै थांनाय बोसोरनि 2024 फैलायबाय नभेम्बरनि हराखै डिसेम्बरनि हराखै नभेम्बरनि हराखै मास मोनथामनि हराखै गासैहाय 5,500 हरनांगौ नोंसोरो थाल दं नोंनि भटार कार्ड आधार कार्ड पेन कार्ड हिनजावनि नोंनि गासिबो दंहैजोबो नङाला जारला जागोन बे सरखारालाय जाम्बा मानसिफोरखौलाय मा खालाम हानसै बिसोर जेबो खालामखाया नोंसोर एजेन्टफ्रासो एं नागिरफैयो नै लोमजादोंसो बिनानै लां मेलेरिया टाइफड सिखारनानै हरसे उन्दुनो हायाखै नायथां बेयाव ओंखारबो नै एजेन्ट फैदों गोजांनाया हाला आङो आयै थैसिगोनसो खोमाहाय आयु आइ सार आं दिनै रायलायनो हाला दे बिराद लोमजादों आङो आयै मालाबा फैबावदो दे आइ बिफा फैदो खर' सानाया थानो हाला एसे नाफैदोब्रा आयै हाला
नुवाखै एजेन्ट मा जादों कन्डिसना बेयावनो दों फैथारबाय नोङो मालायनि उसुगाव नोंसोर मिनिफैग्रासो नामा हा थांदोब्रा हनै नुखाबाय लोमजादों मालाबा हैगोन बेफोरखौ गोदाव सोराव माबाय थायो नामा आं खर' नायनो दा लासैनो दोरोदलांबानो जाबाय हरगोन दे आदा लासैनो आफायाबो खामानि मोनथ'वाखैना खामानि मोनबानो फैसा एसे एनै जमायनानै फैगोन मासाव गासिखौबो हरजोबगोन दे आंबालाय मा बुंबावनो आंहाबो डिउटियानो बेनो उफाय गैया आंहाबो हजों गोजौआव हिसाब होनो उसुबिदा जायोना जेन'बा सोर एजेन्टनिफ्राय बेसेबां लादों थाखा बेसेबां सुद फैखो हिसाब होनांगौना ओमफ्राय जेन'बा रेकर्डआ एसे गाज्रि जायो आंना दे आदा नोंनो मेनेज खालामथ'दो मेनेज खालामनो माने नोंनि फिसायादि नोंसिनि फैसाखौ होनानै होनांसिगौ आरोखि थारमाने भगबान आं खिन्थु दस्रा बादि पुलिस लानानै फैयालै नोंसिनाव बिदि न' इखुनाय माबानाय आं बिदि खालामफैनाय नङा आं नोंखौसो डाइरेक्ट थिखोना लांगोन डाइरेक्ट बें बेरे बेरे बे थोस बिदि जायो नामा सोरबा जाया जाबाय बिदि जाफेरैखौनो खालामनांगौ मानसिफ्रा जानायखौल' खालामो दा ओंखायनो औ जाम्बि औ जिखुनु मबाइल नाम्बारा हरदो दे ला दे बोलो 995430853637 मा लिरोमोनलाय नोंना ममता थांनोसै दे थांबाय आफा ओंखारबोदो हा थांबाय औ थांमारबाय नानि बिराद थांमारबाय मोजां एक्टिं रोंगौ नै जोंना बासिबायहाय इसोर मानसिया भगबान गावस्राबो जेबो आइडियाखौनो दिहुना नालाय ओंखायनो आङो बिदि एक्टिं खालामनांबाय आरो जाबाय दे दायाथ' नोंसोरसो जागौमोन आंहाथ' जेबो दाय गैखाया बेखौथ' जेने थेने खाथायनानै होहरनो हाबाय आरो बन्दननि एजेन्टआथ' फैबाव खम जारला जासिगोन बियो जायखिजाया नोंसोरो बहाबा थांब्लाजोबदो दरखौ थाला मारिजोबनानै आंबो एसे मोसौ दोस्लायहोगोरनो मिथिबाय दे ओंखारलांखादो दे जागोन दे बुजिखाबाय नै नानि नै सियारफ्रा थिखांदो गोख्रै ओमफ्राय थ'दो सोरनावबा स्रि थाहैनोसै जोंबो जालालै हनै एजेन्ट फैबावगौ ओइ खार मा जाखो बिफा मा जाखो हनैलै बन्दनि फैबावगौ माबा खारद' फैद'हाय नानि मा एफा लासै खारो दा हमजासिगोनसो आयौ बेबो दासो फैनांगौ आरो दसे उनाव फैबाबो जायोमोन फैगाफ्रामो मानसिफोरखौनो लोगो मोना दोनैहरलाय गला बिसोरो मानसिफ्राबो न'आव गैबावासो नामासै ओइ मालिक एजेन्ट फैदोंलाय बन्दननि बहा थांखो मानसिफ्रालाय न'आलाय खुलाब्रा मानसिफ्रालाय बहा थांजोबखो ओइ मालिक न'ना गैया जाखो एजेन्ट फैदोंलाय बन्दननि बहा थांखो मानसिफ्रालाय ना आंखौसो फैगोन होननानै गिना खारखोना माखोरा बिसोरलाय ए सम फैनायखाय इदार उदार खारखोमालायबाय एखमबा न' थाला मारिलाबायनाय नायनोलां एसे न'खौ न'आवबो गैबावासो ओइ मालिक बिसोरजों थिग गैयालै फैसा हरनो गिनानै खारखोमादों जानांगौ बिसोरो अबेबा अक्सुं सेराव दंखोमाहैगोनलै नायनोसो लांसै नै माथो गैया ना हरसे दङ बिसोरजों थिग गैयालै फैसा हरनो गिनानै खारखोमादों जानांगौ सालाफ्रा आंखौ गिनानै अबेबा हाग्रा बाराव एब्रेना थाहैबायलै बिसोरो फैगोन मासाव जुदि हरनो हायाबा
मा दं बेखौनो लांजोबगोन आं गासिबो न' इखु इखानो नै थांबायदां लन थांबायदां लाबा लानानै फै फै हरनो गिग्रा बिसोर थांसैलां थांबाय फैदो थांबाय फै बासायलायबाय दिनै दे माथो दङ ओइ दिनैसो लोगो मोनबाय आं नोंसोरखौ खुन्दै मानि जाबाय आं नोंसोरखौ नागिरनानै गिदिंफिननां नोंया लना लाबाय सार जिरायफै आंखौसो दिगदार खालामबाय जिरायथ' दसे सार हाब बहा खारखोमानाय नुलायखोब्रा नोंलाय ओइदिनखालि जोङो बे नै बेनि बिबौ लोमजानायावसो हाखु दाखु थांनांदों बावसो लोगो मोनाखै जों मानसिखौ खारखोमायो जों खारखोमायाखै खारखुमायाखैहाय सार खारखुमायाखै नोंनि फैसाखौ लानानै जोंलाय बहा खारखुमानो खारखुमायाखैहाय आदै एफा बुरजा फैसाखौ सुबाय नोंसोरो बे मास मोनथामनि फैसाखौ सुख'नो हाला आंहासो बिदिबा प्रम'सना क्रेम होजागोन माथो बे मासावबो जानाय नंलागोनलै हनै गावनावनो सोंदो हागोन ना हाया दे सार बे मासाव कनसिडार होदो नेक्स्ट मासाव जमा गासिबो हरखागोन आङो नों जेबो गिनाङा दे ना फिफा औ बिदिनो खालामदो फंबाय उनाव जा जायो नैबे फैगोन मासाव हरजोबसै आरोखि ना मा होनो नानि औ आं मिथियालै आंनो दिनै नांगौ मास मोनसेखौ कनसिडार होनो हागौ बे मास मोनथामखौ माबोरै कनसिडार होनो आं जेबो मिथिया न'आव जा दं दिनै हले आं लांथारखागोन दिनै खनसेनि थाखाय निमाहा होदो बाल सार फैसायानो गैथारा नोंनोबो माखौ हरनो नोंसोर जुदि हरनो हायाबा आं स्कुटिखौ लांसै उनाव बे स्कुटिखौ माखौ हरनो फैसा नोंनो? जायोबा सुख'ना लाना फै ओहै स्कुटिखौ लांनो मोना निमाहा होबावदोलै फंबाय खेबसे ओइ दिमाहा थिमा गैयालै आं हले मानिला दिनै लांथारखागोन आङो ओइ बिदि नङालै फंबाय आयु लांमारसिगोन नामा बियो आया आं हले मिथिखाया आफा है, स्कुटिया बिदि बिदि नङा। खालामनाङाहाय सार हामा बिदि खालामनाङा साजोंनिसोलै रलै है। बिदि नङा फैसा हरनो हाया नालाय माल लांदों आरोबाव मानि खहा होद बिदि नङाब्रा सरखारनिफ्राय मोननायसो फिसाजो फार्स्ट डिभिसन जानायनि ओइ रलै हंगार माथो नायबाय थाखो फैसा हरनो हायाबा स्कुटिया माल लायो नोंनिसो जाम्बि हमथार' या जाया फैसा जागोनलै हरनो हाया नालाय नेक्स्ट माल मासाव बोदों हरजोबगोन रलै फैसा हरनो हायाबा माल लायो र' हा अहंथारलै नों ओइ, मा मानसिया जाखो? मा एजेन्ट जाखो? जानानैबो फैसाखौनो हरनो हाया लनखौनो सुख'नो हाया बेनिखायनो स्कुटिखौ बोदां हाब फैसा मोननांगौब्ला बिदि स्कुटि लांलायलायनो नाङाब्रा ब्रादार एसे सम होना मास मोनसेसो गावसोर फैसा मोनबा थाब हरगोन बियो गाज्रि नुयोलै बिदि स्कुटि लांबा माबा माबि सम्पति लांबा दोन मास मोनसे उनाव बिसोर हरनो हायाबा आंनो हरगोन हरमारगोनथ' नोङो औ जुदि हराबा मा स्कुटि न' स' एखुना लांजोबगोन आं लास्ट वार्निं होबाय बे मास मोनसेखौल' नेनोसै आङो बेनि जामिनावसो गबाय नोंसोर दिनै नङाब्ला नोंनि स्कुटिखौ लांगौमोन आङो आरो बेनावबो बिदि लाबाय नोंसोरो फैसा आइयै दोस थांबो हनै सेरबोय थां नों दा जिरायथों जाम्बिथारलै बै मानसिया फै बाबु फै बाबु जिरायफैदो। फै जिरायफै फै। नोंसो इसोर बायदि बासायफैबायहाय जोंखौ जिराय बाबु बावनो जिरायदो दे जिरायदो हाब नोंसो इसोर बादि जाफैलायबाय दिनै धन्यबाद थाबायलै बाबु धन्यबाद थाबाय जेबो नङा आदै ओमफ्राय बाबु नों सुख'मारगोन जोंनि फैसाखौ औ हरना होजोबगोन आं मादै माने खोथाखौसो नोंसोरो गनायगोन ना गनाया मानो गनाया गनायो नों जोंनि फैसाखौनो होनानै होजोबनोसैब्ला जोंहा मा गनायै दङ जायखिजाया आं गोजोननाय मोनदों बाबु नों खैफोद समाव हरखाबै फैनानै बासायफैनायनि थाखाय आरो ओमफ्राय नोंहासो माबा कन्डिसनफोर दङ नामा फैसा हरनायनि गेजेराव आं बेखौसो थारला थुरला सोंखानोसै आरोखि कन्डिसनाथ' गाज्रिनि नङा माने नों लाबायबा हरनोबो रोंनांगोन
मोनसे खोथा दं बिदि आरोखि নিলে দিব লাগে দিলে নিব লাগে বিধি আৰু এই জিনিসটো পালন কৰিবই লাগিব नोंनोबा मा जिनिसखौ मा बुस्थुखौ हरफिननांगौ बेखौसो गोनो गोथो मोनदों आरोखि आं बाबु जिनिसा नोंनो थारला थुरला बुंना लागारदोलै दे थाल्ला थुल्ला बुंनानै लाखादो बाबु जों नोंनि बन्दनि फैसाखौबो होनो हाखाला नालाय दे बुंदो जिनिसाथ' आं लाजिबाबो सानाय नंला जेखौ नांगौ बेखौ बिनानै लानाया मोजां माने आङो ममताखौ हाबा लानो गोसो जाबाय आरोखि हाबा लानोसैमोन आं होमब्लाथ' आं नोंसिनि बिजामादै जाबाय बिजामादै जाबालाय मा थाखा फैसा हरफिनबावनांगौ जाखो आङो आंनि लननि फैसाखौबो होजोबनोसै नैबे दा स्कुटि लांनो नागिरनायनि लनखौबो साफा होजोबनोसै ममताजों आंजोंखौल' हाबा होदो हाब बेथ' साननो थाङोब्ला गोलाव गुवार जायो अरनायलायनो खिन्थु आं बिदि सानला आरोखि सर्टकाटसो सानसां दा नानियासो मा होनो नानि हनै नोंखौ बियो खुगाजों दरखास्त होबाय रिटेन गैयाब्लाबो दा नोंनो बुंदो दे मानियो ना मानिया जोंनिफ्रायथ' राजिखौनो होनबाय आं औ नानि नोंनो बुंदो रायजोखौथ' नोंसो जागोन नालाय नोंनो बुंदो दे दरखास्तखौ गाज्रिखौ होआखै बादि मोनदां नानि थारमानि आजिखालि जुगाव साख्रि बाख्रि गोनां सेंग्राफ्रानो गैला बिजनेस मावनाय सेंग्राफोरबो गैला माने खमायजोब्बाय साख्रि बाख्रियाबो बिजनेसनि सुबिदाफोरबो गैला ओंखायनो बेफोरबायदि मानसि एसे एनै थाखा फैसा मासाव हाबखायो बलेथो बेजोंनो संसारखौ जायोब्ला आंनि थोरोबनिफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया बादि मोनदां दे होनद' मा बबे बायदि थाखो होनदो दे जागोन नोंसोरनो मानिबायबालाय आंलाय आरो माथो होनबावनो माथो थिगैनो दं हामथारबायहाय ने फिफा बासिबायहाय जोङो होमबाय जावैसो आं बुजिबाय दासो बे जिनिसखौसो ब्रा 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 बिबाय थादोंमोन नों दे जाबाय जावैसो बिजामादैबाबो खुलुमनो गोसो जायो आं बांद्रायब्ला औ आफा जाबाय औ दे जाबाय दिनैनिफ्राय नोंसोर सानैजों जासिगोन आरो